स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। मोनसे गिदिर खौरां बेबारनिफ्राय काजि आरो फुजारिफोरा सांग्रां जा। आयेन बेरेखा हाबा होग्राफोरनि थाखाय गिदिर सांग्रांथि फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। काजि आरो फुजारिफोरा माखासे नेम खान्थिफोरखौ मानिना सोलियाब्ला गिदिर साजा मोननो हागौ। नोंगौ, उन्दै हिनजावसाफोरखौ आयेननि बेरेखा हाबा होयोब्ला नखरनि बिगोमाफोरजों लोगोसे बेबारनिफ्राय काजि आरो फुजारिफोराबो बारग'नाय नङा। थारैनो रायजोआव उन्दै हिनजावसा हाबा जानायनि बेरेखा हाबाफारिया जागायफिनगोन। रायजो सोरखारा फैगौ नबेम्बरनिफ्राय फिन बे आगानखौ लाफिनगोन। थांनाय बावैसो सिगां उन्दै हिनजावसाफोरनि हाबा जानायनि बेरेखा होबथानायनि जाहोनाव रायजोआव उन्दै हिनजावसाफोरनि हाबा जानाया बाङाय जामारबाय। नोंगौ, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उन्दै हिनजावसाफोरखौ हाबा होग्रा काजि आरो फुजारिफोरखौ सांग्रांथि फोसावदों। थारैनो फैगौ नबेम्बरनिफ्राय आयेन बेरेखा हाबा होनायखौ होबथानाय आयेनखौ फिन लाबोफिनगोन। खुलुमबाय। स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। मोनसे गिदिर खौरां बेबारनिफ्राय काजि आरो फुजारिफोरा सांग्रां जा। आयेन बेरेखा हाबा होग्राफोरनि थाखाय गिदिर सांग्रांथि फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। काजि आरो फुजारिफोरा माखासे नेम खान्थिफोरखौ मानिना सोलियाब्ला गिदिर साजा मोननो हागौ। नोंगौ, उन्दै हिनजावसाफोरखौ आयेननि बेरेखा हाबा होयोब्ला नखरनि बिगोमाफोरजों लोगोसे बेबारनिफ्राय काजि आरो फुजारिफोराबो बारग'नाय नङा। थारैनो रायजोआव उन्दै हिनजावसा हाबा जानायनि बेरेखा हाबाफारिया जागायफिनगोन। रायजो सोरखारा फैगौ नबेम्बरनिफ्राय फिन बे आगानखौ लाफिनगोन। थांनाय बावैसो सिगां उन्दै हिनजावसाफोरनि हाबा जानायनि बेरेखा होबथानायनि जाहोनाव रायजोआव उन्दै हिनजावसाफोरनि हाबा जानाया बाङाय जामारबाय। नोंगौ, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उन्दै हिनजावसाफोरखौ हाबा होग्रा काजि आरो फुजारिफोरखौ सांग्रांथि फोसावदों। थारैनो फैगौ नबेम्बरनिफ्राय आयेन बेरेखा हाबा होनायखौ होबथानाय आयेनखौ फिन लाबोफिनगोन। खुलुमबाय। स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। मोनसे गिदिर खौरां बेबारनिफ्राय काजि आरो फुजारिफोरा सांग्रां जा। आयेन बेरेखा हाबा होग्राफोरनि थाखाय गिदिर सांग्रांथि फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। काजि आरो फुजारिफोरा माखासे नेम खान्थिफोरखौ मानिना सोलियाब्ला गिदिर साजा मोननो हागौ। नोंगौ, उन्दै हिनजावसाफोरखौ आयेननि बेरेखा हाबा होयोब्ला नखरनि बिगोमाफोरजों लोगोसे बेबारनिफ्राय काजि आरो फुजारिफोराबो बारग'नाय नङा। थारैनो रायजोआव उन्दै हिनजावसा हाबा जानायनि बेरेखा हाबाफारिया जागायफिनगोन। रायजो सोरखारा फैगौ नबेम्बरनिफ्राय फिन बे आगानखौ लाफिनगोन। थांनाय बावैसो सिगां उन्दै हिनजावसाफोरनि हाबा जानायनि बेरेखा होबथानायनि जाहोनाव रायजोआव उन्दै हिनजावसाफोरनि हाबा जानाया बाङाय जामारबाय। नोंगौ, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उन्दै हिनजावसाफोरखौ हाबा होग्रा काजि आरो फुजारिफोरखौ सांग्रांथि फोसावदों। थारैनो फैगौ नबेम्बरनिफ्राय आयेन बेरेखा हाबा होनायखौ होबथानाय आयेनखौ फिन लाबोफिनगोन।